खुलुमबाय नोंथां मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय फुनायावबो अखा हागासिनो आरोना हजोंहाय न'आव थांबाबो सानसे साननैल' मोजां थानो मोनबाय अखायानो अखा ओमफ्राय दाबो फैफिनबाय अखायानो अखा आरो ओमफ्राय गाहायाव दोनहैदोंमोन नालाय गाहायनि मेदामनाव ओमफ्राय लानानै फैबाय मैया मा होनो आरोना ट्रेनानो लेट जानांगौ फुंनि 10टायाव मोनफैनांगौआ मोनानि 10:30 11टायावसो मोनफैदों आरोना ओमफ्राय अखा ओमफ्राय दायो दै गैया बोरिया सिरि गाखोग्रा गोजौआव नागिरनो थांदों नायनोसै दा डाइरेक्ट गानाङालाय खेबसे आथिंखौ बुनानै नाय दै गैया नै बोरिया उपर गाखोनो नागिरदों बाबारे ओरैबायदि अजन खालामो बाबा बोरो हमथानो बोरो नो खालामबोगोन आरो दे बाबा नों गिनो ओंखाराखै दिन्थिदोंबा आरो गोजौआव खोबग्रा दङ आयौ मा जाला मा गोलैखो आयौ शिबखालि ओइनै लांफानदो ओहो मा होनलाय अखाबो हादों अखा दै फैबायलै दै फैबाय हाराव बा मा जाखो बोराया गाखोबाय दैयानो फैबाय ज्राव नै अखायाबो माबायदि फुंनि अखाया नै माइसि खस्थ' दैनि मालायनाव थांनांगौमोन जांख्ला गाखोखांनाय लोगो नै दैयानो ज्राव फैनानै होलायबाय नालाव माइसि खस्थ' एसे ओंखारबोलाय बबा आथिं साबोन जाबाय भिडिअ मावबाय ओंखारदो जाबाय दे Pisir kalah. मा जाखो बेलाय मामिना बोरै ओंखाम ओंख्रि संदोंनो आयु हासुवासैबो ओमफ्राय बेफोरखौ हुगारासै आयु मा हौवाहायलाय Mati aku kampung sekali. Main hasil nanti dia sini dia lagi. आंबो होनबा सामब्रामबो संबो दे हा संनानै होगोनबा खेब-खेबनो Enggak perlu samanya dulu. हासुदोंमोनबा Itu kamu apa kali? गाननोसो होफाखाबावो हौवाफोर हाबनाय ओंखाम संग्रा हौवाफोर हाबबा माबायदि जायो नै नाजों संदों नै Beri kalam नै मानि बोराय जाखो ओमफ्राय जेबो जायामोन ओमफ्राय खिलुनाय जागोनथ' बिदि जानला गय जाबाय थानाया जाखो माथो गय जाबाय थादों नोङो गयखौनो लुबैलायो नामा ओमफ्राय आं दङ बिदिनो जाय ब्रुं आरोना एसे ल' प्रेसार जानो नागिरगासिनो दुरबल मोनगासिनो जेबो मावनो हाया बोरैबा मा होनो हांग' मोनलायदों आरो ओमफ्राय दायो थाइजौ बोथोर नालाय थाइजौ जानो फुनियाव फैफिननायनि उनाव दिनै मा होनो जागायलायलायबाय आरोना थाइजौ बोथोर नालाय जालायबाय बिदिनोसै लोगोफोर ओमफ्राय जोंना बोराया संबाबो खावबाबो बिदिनो लेथ्रा खालामनानै होजोबो आरोना बेखायनोबो बालायलाङो एखनबा मावजानोबो लुबैयो ओमफ्राय बिदि लेथ्रा खालामथारो आरोना फोसाबनानै मावथारा मालाय सोरबा फोसाबनानै मावग्रा थायो जोंनिया सिनिया गाहायाव बोख्लायदोंबा होदोंबा संख्रि होदोंबा एखनबा सफायानो मारिया एखनबा दोनग्रायाव थांफिना बिदि आरो दै गैयाबाबो खुनुरुखुम मैया खर' लोबबाय माबाय गथ'फोरखौथ' थुखैयासै रावखौबो दाख्लै मोनायाव थुखैफैजोबनायानो मैया दुगैयाखै दिनै दा
गोजौनिफ्राय सोस्लायनानै लाबाय दैयाबो साप्लाइआ बाल्थिंथामल' फैदों ओमफ्राय बन्द जाबाय ओमफ्राय आरो बोराया गाखोसिनबाय गोजौआव खिदों खोमा बेसे बाबा गोमायो नोंना ओमफ्राय दस्राफ्राबो छुट्टि थांजोबदों नालाय बिसिनिफ्राय सोना लाबाय आरो जोंनि माबायाव मा होनो सेन्टेक्सआव ओमफ्राय दाहाय थुखैस्रांसै मानोसै हा लोगोफोर माबा मेंनाय हां थोनो मोन्दों आरो ना सानथाम सानब्रै गाहाम जिरायबाय थानाय जाबाय ओमफ्राय थाखुमालायनाय गेलेदों बिराद फिफा आयौ ओमफ्राय लोगोफोर न'आव थांनायनि सिगांलाय सानदोंमोन बिराद बानायगोन आं सानफ्रोमबो बानायगोन आं सानलायदोंमोन गैया जाया बायो आरो एखमबा बानायो एखमबा बानाया एखमबा ससे लायो एखमबा फुङाव लायो एखमबा बेलासियाव लायो बिदिनो जालायलाङा ओमफ्राय बिदिनो जायो मोजां सौफैबाय नङा होमबा बोथोराथ' गरम एसेबाबो सिंबाबो बयनिबो गोसोआव दुब नङा होमबा बे माबानि थाखायनो जम्मु काश्मीराव दा एसे थान्दा गरम जागासिनो नालाय दाबो एथबां थान्दा जायाखै खोमा सिं रेडि माथो जोंनाबो जों ट्रेन सायाव दंमोन फार्स्टआवथ' लेंहराखैमोन ओमफ्राय जों जेनेबा ट्रेनाव दंमोन आरोना हेब्ला लेंहरनायनि मेसेज होबायमोन आरो ओमफ्राय दस्राफ्राबो फैफिनजोब्बाय दायो जोंनाबो जाथाराबाबो होमबाबो ओरैनो एसे रेडि थाबाय आरोना लोगोफोर माथो होनो आंथ' बेखायनो निउसबो नायदेरखाया खर' गाज्रि जायो आंना सानफ्रांबाय थायो जेबो निउस नायखायाखै आं रावनिबो बोराया जा बुंदों बेखौनो खोनासंनानै थादों बे आं जेबो निउस नायदेराखै आरो लोगोफोर बोराया नायदों बोराया खबर लायो जेनेबा मिथिखायो नालाय थ' बेनो ओमफ्राय आङो नायदेराखै ओमफ्राय ओरैबायदि बुलुं बुजुं दं लोगोफोर नै बिदिनो एन्जरा हाबनानै जे बिसिना ओंखाम संग्रा माने बिसिनायाव गासिबाबो खिनानै दोनजोबदों खम बेयाव थालाय बैयाव थालाय बैयाव गेलेदों बिसोरो ओरैबायदि आरोना जेरावबो खिरखिफोरावबो जेरावबो ओमफ्राय बेनो जेबो बुस्थुखौ अराखै आरोना बिसोरो जेबो बुस्थुखौ अराखै खालि जुइस बथलनै अरदों जुइसखौबो मानो गालांफ्रांनाय जों बाहेरायाव लांनोसो नागिरदोंमोन बावदों ना मादोंमोनथाय ओमफ्राय अफ्रुनानै दोनदों आरोना मोनसेया रियेल जुइसमोन ओमफ्राय मोनसेया माजा नामा बथलनिखौनो अफ्रुथारदों आरोना बिसोरो ओमफ्राय लोंदों जानांगौ ओमफ्राय जेरावबो खि बोराया होबाय फोसाबनाया मालाय थाखुमालायनो गेलेदों थाखुमालायनो ओमफ्राय लोगोफोर बेखिनियानोसैमोन आरोना बाय लोगोफोर आसा खालामो गासिबो मोजाङै दं मोजाङै